नै दादगारि भुटान बर्डार सेराव फैदों गेलेफु सेराव दैनि ओरैबायदि प्रब्लेम मा नाम होनो बे गामिनि नामा आदा दावगागुरि 5 नम्बर नै दैया माबायदि रोगानांगौ ओरैबायदि खस्थ' हा बे दैया मा गभर्नमेन्ट साप्लाइ ना गभर्नमेन्टनिफ्राय खुरना होनाय ना बेसेबां बोसोर जाखो बोसोरबा दाथ' नै दै मोनबाय एसे खस्थ'आ एसे खमायबाय ओमफ्राय गोदो बे 5 बोसोरनि सिगां मारैथो रायजो जायोमोन नोंसोरलाय भुटानाव लायोमोन भुटानाव बा बिदि साइकेलजों ए सोरबा बाननानै लायो साइकेल गोनांफ्रा साइकेल गैया बाननानै लायनांगौ आरो ओमफ्राय मा होनो दुगैनाय सि सुनायफ्रालाय बेखौनो न'आव लांनानै दुगैनांगौ ए बेजोंनो दुगैनांगौ सिबो सुनांगौ थोरसि लथाबो सुनांगौ लोंनांगौबो ओंखाम ओंख्रि जानाय लोंनाय गासिबो आयौ आरो मोसौ मोसाबो दौनांगौ आयौ रायजो जानांगौ एसे खस्थ'लै मामुलि नङालै बा न' न' पाइप होयोबा ना औ गामि दरसे लांफैयो बाहाय दैया गामि दरसे गावबागाव गामियाव बिदि होदों आरो साप्लाइ गामि दरफा बिराद गोजान गोजान गामियानो बा खुनखाहा बोरैथिं ओरै गामिनाबो लांफैयो आरो ओरैजायनिफ्रायबो लांफैयो आरो बा हरैबो लांफैयो ना नोंसिनि गामियाव बेसेबां न'खर दङ 30 घर ना दावगागुरि 5 नाम्बार 1 नाम्बार 2 नाम्बार दावगागुरि 5 नम्बर 1 नाम्बार 2 नम्बर 3 नाम्बार 4 नाम्बार 5 नाम्बार आरो 6 नाम्बारबो दं नामा थागासिनो वा 6 नाम्बारावबो थांगासिनो दं नै गय बागाना बा मालाय माहाजोनफ्रा गोगोम हा लाफैबाय नै बेहाय गय बागान खालामफैदों खस्थ'ना बा बिदि फिसा फिसा द्रामाव रोगानांगौ आरो बियो थावनिसो ना फरचुन रिफाइन थावनि जारौमोनहा स्कुलाव थाङाब्रा थाङो मा क्लास 6 ओमफ्राय नैबे जारौहालाय हाबला बेसेबांसिम हाबनानै थाखो मेट्रिक पास जानाय जायाखै ना जाबाय जायाखै नोंहालाय जारौहालाय क्लास 5आव दै रोगानांगौ सामफ्रामबो मालाबा रोगायो बेखौ मा बानानै लांसै आखाइजों थिखोनानै दुंग्रा मोनसे हायो रोगानो मोनसे ना मोननै बिराद खस्थ'यै रायजो जानाय नै दावगागुरि दादगारिनि सोनाबहा गेलेफु भुटान बर्डार खाथियावनो नांजाबनाय ओरैबायदि खस्थ' दैया बेबायदि साप्लाइ दैयानो गैया दैया बेसेबां फुट जावबा मोनो आदा 260-80 बा माने 260 फुटनिफ्रायसो स्टार्ट जाखायो आरो 260 280 300 फुट बेफोरबायदि आरो बुंदों बेखौनोथ' ओमफ्राय बे पार्सनेल खुरनोबा बेसेबांसो खरसा थांगोन बेखौ 5 लाख गाहाम साधारन नङा गोरिब मानसिया हानो खररपतिफ्रासो हागोन ना बिजनेसमेन कन्ट्राक्टारफोर मावग्रा ना गिदिर माहाजोन बिसोरसो गामियाव गिदिर गोलाव दं ओमफ्राय गैया बानायनानै लायाखै रावबो गैया नै बयबो साइकेल बेलासि जाबाथाय ओमफ्राय सानसेयाव खेबसे हगारो बे दैया ओरैनो खेबनै फुङाव खेबसे बेलासियाव खेबसे ओमफ्राय टाइम फिक्स दं नामा हगारनायनि फुङाव मा टाइमाव हगारो फुंनि 6टानिफ्राय 7टासिम 7:30 1 घन्टा 1.5 घन्टा ओमफ्राय बेलासि नालाय 3टानिफ्राय 3टा 4टा 4:30 बा आयंआलाय बहा थांनो नागिरदों साख्रिया दै लांफैनायनि गथ' गथाय साबसे आदै नालाय हाफ्रा बेसेबां बिगा फालाय हाफ्रा बेसे बुरजा दङ ओमफ्राय बिजामादैफोर बिहामजोफोर मोनबाय दा बिहामजो सानै नोंना साख्रिया बे आरो फुं बेलासि दै रोगानाय ओरैबायदि खस्थ'
ओरैबायदि खस्थ' ओमफ्राय मा आबाद मावो नोंसोर दा औ मावो माने दायो बेसर मावदों आरो बेसर मावगासिनो दा कफि आबाद मावदों मैगं कफि बेसर कफि बहल जिंखा औ थाइबें फोरला जिंखा बेफोरबायदि ओमफ्राय गोरान आबादाव बेसरल' मावो नामा गोरान आबादाव बेसर सिबिङाथ' जों बावहाय मावाखै आरो जायगा जायगा मावो नोंसोर बेसर ओमफ्राय आलुफोर गायना गाया आलुआ दै थांबाय बारा जाबाय रानख्राव जाथारना बालाथार ख्राव ख्राव बालाद्रायथ' नङा बे हाया हामा हाबो रानो ओमफ्राय गय बागान खालामनाया बांद्राय बोसोर जायाखै नामा नै दासो मा गोरलै गोरलै जायगा जायगा 8 बोसोरसो जाबाय ओमफ्राय फाननो मोनजेनबाय गय फिथाइफ्रा सोरबा फाननो मोनबाय आंनाबो फाननो मोनबाय ओमफ्राय मोजां दाम मोनो नामा बिनि गयखौ भुटाननिजों समान मोनो दामा भुटानानो हायेस्ट ना दामा आसामाव देग्लाय बेसेबां थांनायमोन थांनाय बोसोरावहाय माने 6,000ल' थांदों 6,000 कुइन्टेलाव बस्थासो अजन गैया आरो अजनबो लाङो आरो अजनबो अजनब्ला 5,000 कुइन्टेलाव कुइन्टेलाव बस्ता हिसाबब्ला बस्तानिजों मोनसे नालाय दा बेवहाय देग्लाय 3,500ल' होदों आरो दा 4,000 ओमफ्राय बेसरफ्रा मोजां जायो बेसरा माने गिबि खुबैनायजों आरो गिबि खुबैबा मोजां जायो ओमफ्राय हासारफ्राथ' थिगैनो दं दासिमबो नै जोंहा फंबाय सासे लांफैलायबाय नै दै साख्रियाव ना मा नाम फंबाय मा नाम हा मा क्लासाव फरायो स्कुलाव फरायना फराया हा फरायला मा क्लाससिम फरायनानै थाखो 5 सिम न'आव सोर सोर दं बिदा फंबायफोर दंना गैया दङ बिदा साबसे साथाम दे माबार सोदो नै दैया सेस जासिगोन लांसै ना थोगोन बेसेजों थोगोन दिनैनि थाखाय थोथ'बाय बेलासिनि थाखाय गाबोन फुङाव आरो लांफैनोसैलाय आरो ना खस्थ'लै लाइफआ ओरैबायदि खस्थ' जोंनावथ' गासिबो दंजोबो होमबाबो जोङो माने खुसि गैया ना जोंनाव लामा दङ दै दङ गासिबो दंजोबो होनब्लाबो जोङो माने खुसि नङा नुवाखै मालाय बिसोरो ओरैबायदि आलो गोजोनै रायजो जाफैदों नै खनायाव दैनि ओरैबायदि प्रब्लेम लामाफ्राबो मोजां गैया कारेन्ट गैया ना कारेन्ट दंना गैया दा कारेन्टआ मोनबाय ना कारेन्ट मोननाया बोसोरसेसो जाखो ओरैनो 6 बोसोरसोल' जादों सिगाङावथ' फुरा भुटानावसो खारनांगौमोन आरो दैनि थाखायबो बै गेटखौ बारलांनांगौमोन ओमफ्राय बै दैफोरनिफ्रायबो थिखोमोन नामा बबा दैनिफ्राय ना जावनानै थिखोयोमोन थिखा भुटानाव माने प्रब्लेम गैयामोन आरो हरखायोमोन सैमा बायदि आरो ना रायजासि रायजासा आरो ना एखमबा होखारजालाबायो बेफोरबायदि आरो सैमाफोरबायदि अब्लाबो उफाय गैया लाना फैनांगौ जाहैयो नै मार थाब थाब सोदो नै फंबाय दैया जोबगोनबो बन्द' जासिगोनबो ना बावला नै खस्थ'लै दे आदै थांसै दे दे फंबाय फरायनायखौ मानो गारखो मालानिफ्राय गारखो फरायनाया गोबावसै बैसोआलाय बेसेबां जाखो हा बैसोखौ मिन्थिया गावनि बैसोखौ 15 बोसोरसो जाबाय 14-15 जासिगोन ना दासिमबो उन्दैनियाव हाबा लायो नामा बाहाय गोरलै गोरलैयावनो लायो 16-17 बोसोर बिदियावनो लायो नामा हाबा दासिमबो खायसे लायोना सोरबा दे आदै